जारिमिनावबो जोङो खोनानो मोनो जोंनि बर' मानसियानो गुबुन हारिजों लोगो जानानै जोंनि बर'नि बिर जोहोलावफोरखौ बुथारजोबदों। हेलौ रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअआव बरायबावनाय जाबाय। आङो दिनैनि भिडिअखौ फिन लाबोफिननो गोनां जाबाय मानोना मैयानि मोनसे आङो भिडिअ बानायनायावहाय बेयावहाय केसनि बाथ्रा ओंखारदों। बिनिखायनो आङो बेखौहाय रोखा खालामनो गोसो जादों दिनैनि भिडिअनि गेजेरजोंहाय। आङो बिनि सायाव बार भिडिअ खालामबाय थानोबो गोसो गैया मानोना मोननै मोनथामसो कमेन्ट सफैदों। बेयावहाय पार्सनेल लाइफ शेयार खालामनायनि सायावहाय केस होनायनि बाथ्रा ओंखारदों। बिनि सायावनो आङो फंनैसो रायलायगोन। लाइफनि बागै खोथा ओंखारग्रोनाया आं बुङाखै। मालायखौ फोरोंनायनि सिगां गाव रोंग्रोनाया मोजां। आं रावखौबो लाइफनि बागै जाज खालामनो गोसो गैयामोन। नाथाय आंनि लाइफनि बागै बिथांजोआनो खोथा बुंग्रोदों, आं बुंग्रोआखै। नोंनि खामानियासो आंनिख्रुइ गाज्रिसिन। नोंथांमोना कल रेकर्डआव मोनगोन फार्स्टनिफ्राय खोनासङोब्ला, मानोना आं बे कल रेकर्डखौ होजोबाखै। माखासेखौ लाजायैखौ आं काट खालामनाय जादों। बे भिडिअखौ आङो मानो बानायनाय जादों मानोना बेवहाय जोंनि बर' हारिखौहाय गाज्रि राव गाज्रि सोदोब बुंनाय दङ। जायखिजाया नोङो बर'नि खहा जानाय खामानि मावनो नाङा। आंनि लाइफखौ बर' हारियानो बरबाद खालामदों होननानै नैबे खोथा दङ। मोनसे हारिखौ दुसिनाया बेसे गेदेर केस नाङो बेखौ बिथांजोमोना मिथियाबो जानो हागौ। बिनिखायनो बिथांमोना गावसिनि लाइफनि बागै खोथा बुंनायनि सायावहाय केस होनो ओंखारदों। केस हो, जेबो नङा, नेनानै थागोन। बे केसाथ' कर्टआवसो नायबिजिरलायगोनथ'। बेयावहाय बिथांजोआ लाइफनिफ्राय मा जाबोदों मा जाबोआखै फार्स्टनिफ्रायनो ओंखारजोबगोन। आंनि लाइफआव मा जाबोदों मा जाबोआखै फार्स्टनिफ्रायनो ओंखारजोबगोन। बिनि उनावसो जोबथानायाव केसा सायख'जागोन सोर देरहागोन। आरो नुहुरनायावथ' बिथांजोआ देरहाखाया। मानो होनोब्ला बियो मोनसे हारिखौ ओरैबायदि गाज्रि रावजों सोंखारिदों। जानो हागौ बे केस होनो होननानै कमेन्ट हरग्राया दस्रा आलादा गुबुन मानसि। बे जाबाय दिफा नामजों फैनाय नुदों आङो। हिन्जाव मानसिसो जानो हागौ। नाथाय बिसिनि गवायाव सोलियोब्ला जोंनि हजों सोलिनाय नङा बियो। बांसिनै गावसो लासिं सिं जागोन। बेयावहाय फार्स्टनिफ्राय कर्टआवहाय मिडिया सिडिया फैजोबलायगोन। मिडियाफोरनि सिगाङाव शेयार खालामनांगोन मानि थाखाय मारै जाबोआ बैफोरखौ सोंजोबजागोन मिडियाजों। अब्ला बिनि साबसिन जागोन ना आंनि साबसिन जागोन? आंनोथ' जेबो नङा। नाथाय बांसिन लाजिनांनाया गावसो जागोन जुदि केस होनानै लायोब्ला। आरो मोनसे ओरैबायदि खोथाबो बुंदों, बे कल रेकर्डखौ जाय भाइराल खालामदों बे भाइराल खालामग्रायानो हारिखौ रायग्रा, हारिखौ नेवसिग्रा, हारिखौ दुसिग्रा ओरैबायदि खोथा बुंदों। आरो कमेन्टआवहाय नोंथांमोना नायनो हागोन। बे कमेन्टखौ नायोब्ला मानसिया दारमा उल्थासो, बियो उल्था जातसो। मानोना बेवहाय रावा सोरनि फैदों, रावा सोरनि फैदों, बखिनायनि रावा, बैखौहाय जाज खालाम, बिजिर। सोरबा जुदि गाज्रि मावनाय बेखौ एक्सपर्ट खालामनो थाखाय जोङो रावनावबो पारमिसन लाया। दैया बेसे गोथौ बेखौ नों रुगुङाव थाना मिथिया, थब्ल'आबा। पारमिसन लानानै जोङो भिडिअ खालामा। आरो सोरबा जुदि सोरखौबा ब्लेकमेल खालामनाय, सिखाव खावनाय बेफोरखौ जोङो सिरि सिरि नुदोंब्ला बिसोरो जोंनि केमेराखौबो नुनाय नङा। ओरैबायदि जोङो एक्सपर्ट खालामो। आरो गावनाव जुदि थाखा ज्राव ज्राव जेव जेव थाखा दं होननानैहाय उकिल बायनो आंनाव मेरला थाखा दं होननानै सानदोंब्ला होनानै लादो। नाथाय जेननाया बिथांजोआसो जागोन, आं जानाय नङा। मानोना बियो मोनसे हारिखौ जोबोद गाज्रि सोदोबै रायदों। बेयावसो आङो दुखु मोनदों। सिगांनिफ्रायनो आंजों गोबां खोथा सावरायबाय। बे रायलायनाया थांनाय 15 थारिखआव जादोंमोन। बिजों आंजों गोबांबार रायलायबाय। नाथाय बियो हारिनि सायावनो बेफोरबायदि खोथाखौ बुंबाय थायो। आं थेवबो शेयार खालामनाय जायाखै गोबांबार। ओमफ्राय नैबे थांनाय 15 थारिखआवबा आङो जुदि थानो हायाखिसै आंनि गोसोआ। मानोना जोंनि बर' हारिखौ बेफोरबायदि बुंबाय थानायखौ आं बांद्राय सहायनो हाया। रागा जोङो। नोंथांमोनाबो रागा जोंफ्रांगोन गावनि हारिखौ बेफोरबायदि बुङोब्ला। लाइफनि बागै केरेक्टारनि खोथा, आखल आखुनि खोथा बयनग्रोनायाथ' बिथाङासो बयनग्रोदों, आंथ' बयनग्रोआखै। आरो आं रावखौबो बेफोरबायदि आखल आखुनि सायावहाय रावनिबो सिगाङाव खोथा बयनग्रोआ। नाथाय बिथांजोआसो बयनग्रोदों। नोंथांमोना कल रेकर्डआवनो मोनगोन। आरो आं बेखौहाय रायलायनायजों फोजोबनो होननानैहाय कल बेकबो खालामनाय जादों। फनखौथ' बिथांजोआसो खालामदों, आं खालामग्रोआखै। बिथांजोआसो खालामनानै बुंहरदों। उनावहाय बेफोरबायदि नांलायनायनि उनाव बे बैथाला सैथाला होनखांनायनि उनावहाय कलखौ दानदों बियो। दाननायनि उनावहाय आं कल बेक हरबाय। कल बेक हरला मा होनखो बिजि, ब्लक खालामबाय आंखौ बिजि। बेजों ब्लक खालामबाय नालाय आं सेकेन्ड नाम्बारजोंबो आङो बुबावबाय। सेकेन्ड नाम्बारखौ बियो थिखोआखिसै। नैबेयावसो रागा जोंनानैहाय बे भिडिअखौ आपल'ड होनाय जादों। नङाब्ला बियो रायज्लायनायजोंनो सर्ट जायोमोन।
नाथाय ओरैबायदि दामि सानना लाबाय गावखौनो बिनि सायावसो आङो बेखौ शेयार खालामनो गोनां जादों। दा बर' हारिखौ नोंसोर बेफोरबायदि रायखुमाबाय थायो अब्ला जों रायजो राजानो खिन्थानांगोन। मानो खिन्थानाङा? मानो हारसिं रायखुमाबाय थानाय? हायोब्ला फेसबुकफ्राव लाइभ फैनानै बुं, अनलाइन फैनानै बुं, पार्सनेलि सोरनावबा फन खालामनानै बुंहरनाय, सोरबा लोगोनि सिगाङाव बुंनाय बेफोरथ' जाया। माने बेफोरखौ सोरथो सहायनो हानो बार बुंजाबाय थानालाय। नोंथाङाबो खोथा बुंनो गोसो दङ, फेसबुक दङ, फेसबुकाव लाइभ फैनानै बुं। दा बे केसखौहाय सोरनिबा थुना होनायाव बिथांजोआ होनो सानदोंब्ला आरो होदोंब्ला बिथांजोआ गावनो फस्थायगोन। नायबायल' था रायजो राजाफ्रा, नायबायल' था। आङो दहायनो बुंखाबाय बेयाव फारसेनिफ्रायनो नायबिजिरबोनाय जागोन आरो बेयावहाय गासैबो खोथा ओंखारजोबगोन। जोंनि आसाम स्टेटना गवा स्टेट बायदि नङा। जोंनि आसाम स्टेटनावहाय माहारियारि मानसिनि खोथायासो बांसिन सोलियो। नाथाय नोंथांमोननि गवानि बायदि नङा, खोन्थाखायो। बेयावथ' देरहानाया आंसो जागोन, बिथांजोआथ' जाया। मानोना बियो मोनसे हारिखौ ओरैबायदि अयथासार खोथा बुंदों। मोनसे हारिखौ बेबायदि खोथा बुंनाया बेसे गिदिर केस जायो बेखौ मिथियाबो जानो हागौ। आरो खाथि खाला सिनायग्रा मानसिफ्राथ' ओरैबायदि जोंनानैसो दंखासै। रायजो राजा नोंथांमोन, आं बेखिनि खोथाखौनो सावरायबाय। आङो बिनि सायावबो खोथा सावरायबाय थानो गोसो गैया, भिडिअबो बानायबाय थानो गोसो गैया। मानोना बे केसनि बाथ्रा ओंखारलायनायावसो आङो बे भिडिअखौबो बानायफिननो गोनां जादों। होयो होआ गावसिनि खोथासै, बेखौ कर्टआसो बिजिरगोन। आंथ' बिजिरा, बेथ' बिजिरा। आरो बिजिरमारोब्लाथ' होमारोब्लाथ' ओरैबायदि खोथा बेले बेजे ओंखारबोगोन बेखौ बिसोरो मोनदाङाखै। सा साज्रां खुगाजों केसनि बाथ्रा ओंखारदों, नाथाय केसआदि मा बेखौ बुजियाखै बिसोरो। रायजो राजा नोंथांमोन, नैबे बाथ्रायावहाय आङो फंसे बाथ्राखौ गोसोखांनो गोनां जाबाय। मानोना जोंनि आबै आबौआ जोंनो फोरमायलाङोमोन बर'आनो बर'खौ मन'गोन। आरो जारिमिनावबो जोङो खोनानो मोनो जोंनि बर' मानसियानो गुबुन हारिजों लोगो जानानै जोंनि बर'नि बिर जोहोलावफोरखौ बुथारजोबदों। थिग नैबे रोखोमै थांदों नैबे दानिया। थिग बेबायदिनो गुबुन हारिजों एबा गुबुन मानसिजों हाबा जानानै दिनै जोंनि बर'नि इउटुबारफोरखौ केस होनो ओंखारदों। दा बै जाथायखौ नायोब्ला, बै जारिमिनखौ गोसोखाङोब्ला, आबै आबौ खोन्थालांनायखौ गोसोखाङोब्ला सेम टु सेम बेनो बे। आरो जोंनि बर' खोथायाव दङ, बर'आ गावजों गाव थैलायगोन, गावजों गाव मन'लायगोन। आरो जों बिदिनो गावनि बिरखौ मालाय हारिजों लोगो जानानै फोजोबनानै लादों, बुथारनानै लादों। थिग बेबायदिनो रायजो राजा नोंथांमोन, आङो दा सेम टु सेम बेखौनो मोनदों आंनि नायबिजिरनायाव। बेजों लोगोसे आङो नोंथांमोननो मोनसे इन्टारेस्टिं बाथ्रा खिन्थालांनो गोसो जादों। नोंथांमोनाथ' ना मासुवा जायो जानो हागौ। नाथाय बे ना मासुवाखौ माबायदि जोथोन खालामो, माबायदि आवथायो, नैबेफोरखौ नोंथांमोना मिथियाबो जानो हागौ। दा बेखौ फोराननाय समावथ' मा मेडिसिन होयो आं मिथिया। नाथाय बेखौ आवथायनाय समाव, पार्सेल खालामनाय समावहाय माबायदि सेन्देल गाननानै बस्थायाव आथिंजों गासो सोयो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुगासिनो दङ। आङो दिन्थिदों, नोंथांमोननो बेखौ ससेलाबो दिन्थिबाय आं मैया नुसननानै ओरैबायदि मुगैदों, दिनैनिफ्राय जायालें सानलायखादों आं। आरो नोंथांमोनाबो बे भिडिअखौ नुनायनि उनावहाय बायनायबो नङा, जानायबो नङा जानो हागौ। दा बे भिडिअखौ आङो नोंथांमोननो शेयार खालामलांबाय। नोंथांमोना नायनानै माबायदि सानखो कमेन्ट बक्सआवहाय जानायब्लानो जाबाय। आरो बै आइजोनि सायावबो नोंथांमोना कमेन्ट होदो। दा बेखिनिखौ बुंनानै आङो दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होदो आरो चेनेलाव दिनैसो गोदानै हाबफैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। हायोब्ला शेयार खालाम नोंथांनि लोगोफोरनो। आरो रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय, 50K जाथारसिगोन, थाबैनो 50K खौ खालामना होगोन होननानैहाय आसा खालामनाय थाबाय। गोजोनथोंसै बयनिसिमबो। जै बर' हारिनि। गावनि हारिखौ मालाबाबो गाज्रि दाबुं मालायनि सिगाङाव। आरो मालायनि सिगाङाव उन्दुनायनिफ्राय लानानैहाय फुंनि सिखारनायसिमावहाय गावनि हारिखौ रायखोमानाय नै बिदि जानो नाङा मानसिया। बेखौ लास्टआव बुंबाय आं।